बयखौबो गिबियावनो स्कुलार टिउसन सेन्टारावहाय फरायग्रोनो लानाय जाबाय। दायो बे भिडिअआवहाय सावरायगोन थाखोजिनि सानखान्थि आयदानि खोन्दो 8नि सोंथि 8.4नि 1 नम्बर सोंनायनि सायाव सावरायगोन। 1 नम्बर सोंनायाव दङ जोंनिया 3 खनासु रुजुथाय sin a sec a आरो tan a खौ cot a नि महराव फोरमाय। जे जों 3 खनासु रुजुथाय sin a sec a tan a बिसोरखौ जोङो मोनथामखौ जोङो cot a नि महराव फोरमायनांगौ। जों बेखौहाय मोननै आदबजों जों फोरमायनो हायो। मोनसेया जाबाय थाबिथाखौ बाहायनानै आरो जोङो मोनसेखौ जोङो खनाथि आखान्थिथामखौ जोङो बाहायनानै जोङो बेवहाय माने महराव लांनो हायो जोङो cot a नि महरावहाय नै बिसोर मोनथामखौ ना। बे भिडिअआवनो मोननैखौबो सावरायगोन, बेखायनो नोंथांमोनाहाय भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। सिगाङावनो जों माखासे थाबिथा जों बेवहाय गोसोआव लागोन। थाबिथा जोंहा बेवहाय दङ cos स्क्वायर a प्लास sin स्क्वायर a समान 1 दं। जाबाय थाबिथा 1, बेनिफ्राय दङ 1 प्लास tan स्क्वायर a इज इकुवेल टू sec स्क्वायर a। बे जाबाय थाबिथा 2, बेनिफ्राय दङ cot स्क्वायर a प्लास 1 इज इकुवेल टू cosec स्क्वायर a। बे जाबाय जोंनि थाबिथा आरो जों बेनि सिगाङावनो जोङो सोंनाय 8.1आवनो जोङो मोनखादोंमोन माखासे 3 खनासुफोरनि सोमोन्दोफोरखौ जों मोनदोंमोन। जे जों मोनदोंमोन मा tan a इज इकुवेल टू मा मोनदोंमोन जोङो 1/cot a एबा जोङो मा मोनदोंमोन जोङो sin a cos a बेबायदि मोनदोंमोन जोङो ना। बेनिफ्राय cot a मोनदोंमोन जोङो 1/tan a एबा मा मोनदोंमोन जोङो cos a sin a जोङो बेबायदि मोनदोंमोन। आरो जों मोनबावदोंमोन जे मा sin a नि समान 1/cosec a, बेनिफ्राय मोनदोंमोन cos a नि समान 1/sec a। दाना जों मा खालामनांगौ, जोङो साइनखौ जोङो cot a नि महराव लांनांगौ। जे जोङो बबे मोनसेखौ जोङो बबे थाबिथाखौ बाहायोब्ला जोङो बेयावहाय sin a खौ एबा बबे सोमोन्दोखौ बाहायब्ला जोङो sin a खौ cot a आवहाय गोरलैयैनो लांनो हागोन बेखौहाय नायदो। जोंनिया साइनखौहाय जोङो नाय, बे मोनसे सोमोन्दो गोनां साइन गोनां बेना साइन गोनां बे मोनसे दङ। बेनिफ्राय जोंनियाव दङ जे बेवहायथ' cosबो दङ ना, एसे गोरा जागोन। दा मोनसेल' थानायखौ नाय, बेवहायनो नायदो नैयावहाय दङ जोंनाहाय cosec। दाना जोङो नायदो बेवहाय cosec आरो sin बिसोर मोननैयावहाय बबे मोनसेयावहाय जोंनिया cot दङ ना। जोंना बबे मोनसेयाव जोङो cotखौहाय जोङो गोरलैयै लांनो हागोन जोङोहाय। होमबा जोङो नैबेयावहाय जोङो नैबे बेखौहाय बाहायखांनायनि उनावहाय नैबेखौ बाहायोब्लानो मा मोनगोन जोङोहाय cot a खौ जोङो cot a नि महराव जोङो लांनो हागोन जोङो। होमब्ला जोङो बेवहाय sin a, जे जोङो sin a खौ जोङो मा लिरनो हायो, नै जोंना sin a मा दङ 1/cosec a। होमबा मा जागोन 1/cosec a। दानिया cosec a मा दङ, cosec a नै cos स्क्वायर a दङ ना, सरि cosec स्क्वायर a। जे होमबा जों मा खालामनो हायो बेवहाय मा जागोन बे जोंनिया, होमबा नै बेवहाय दङ ना cot स्क्वायर a प्लास 1, बेखौनो जों मा लिरनो हायो समानसिननि आगदानिखौ ना, ओरै आगसि फारसेखौ जोङो बिसोर मोननाया समानखा नालाय ना। मा लिरनो हागोन जोङो cosec स्क्वायर a लिरनो हागोन जोङो ना। होमबा जों फारनैथिंबो बर्ग रोदा खालामोब्लाथाय ना मा जागोन बेयावहाय स्क्वायर रुटजों दानजाबा बिनिया मा थागोन cosec a थागोन। ओमफ्राय आगदाथिं मा जागोन बियो आन्डार रुट cot स्क्वायर a प्लास 1 जागोन बे ना। होमबा जोंनिया नैबे cosec a नि समान मा मोनखो जोङो cot स्क्वायर a प्लास 1। मायाव मा जागोन 1/√over cot स्क्वायर a प्लास 1। होमबा जोंना बेवहाय मा जाबाय बेवहाय ना, सरि एसे भिडिअआवहाय एसे ना प्रब्लेम जादों। बेवहाय जों मा खालामबाय sin a खौ जोङो मायाव लांबाय cot a नि महराव लांबाय जोंना। कटआव लांनांगौ नालाय नै जोङो कटआव लांबाय जोंनिया। जों मा बानायदों नैबे सोमोन्दोखौ बाहायनानै माबे थाबिथाखौ बाहायदों जोङो थाबिथा 3खौ बाहायदों जों बेवहाय ना। दाना जोंहा दङ sec a खौ जोङो लांनांगौ जोङो sec a। दाना नायदो जोङो sec a खौहाय ना माबोरैहाय जोङो लांनो हायो। जे जोङो बेवहाय जोङो माखौ बाहायनो हायो, जोङो थाबिथा 2खौ बाहायनो हायो। माने जोंहाहाय tan a दं बेवहाय ना, tan a माने 1/cot a ना। 10 जोंहाय जोंना
सोमोन्दोआ क'डआव लांनो हागोन जों माने बेवहाय थोंजोङै सेकनिफ्राय जोंना क'डआवहाय लांनो हायो बेबायदि गैया ओंखायनो जों मा खालामनांगोन जोङो 10आव लांग्रोनांगोन जोंना बेखौहाय जाहाथे गोरलै जायो 10आव लांग्रोनानै बिनिफ्राय जोङो ओमफ्राय 10निफ्राय जोङो क'डआव लांनो हागोन होमबा सेक एनि समाव मा जागोन जोंहा ओरैजाय जों फारनैथिंबो जोङो रुट होयोब्लाना फारनैथिंबो जों बेवहाय रुट होयोब्ला मा जागोन बिनिया स्कुवारजों रुटजों दानजागोन ना मा थागोन बिनिया सेक ए थागोन होमबा सेक एनि समान जोंना नै सेक ए ना सेक एनि समान मा जागोन होमबा 1 प्लास आन्डार रुट 1 प्लास 10 स्कुवेर ए जागोन बेना मा जागोन बेवहाय आन्डार रुट 1 प्लास 10 स्कुवेर ए जागोन माने नैबेयावहाय ना जे जोंना दंमोन सेक स्कुवेर ए समान 1 प्लास 10 स्कुवेर ए दंमोन बियो ना 10 स्कुवेर ए दंमोन अब्ला जोङो मा जायो स्कुवेरा से जोङो ओरैनो मा बुङो स्कुवेरखौ जोङो बिथिंहाय रुट अभार जाहैयो होनना मिथियो जोङो ना आन्डार रुट जाहैयो होननानै होमबा 1 प्लास 10 स्कुवेर ए जाबाय बेबायदि ना होमबा जोङो बेवहाय सेक एनि समान जोङो बेखौहाय फज'बायना 1 आन्डार रुट 1 प्लास 10 स्कुवेर ए दाना 10 माने मा जायो जोंनाहाय 1 प्लास 10 मा दंमोन जोंना 1 प्लास कट ए जोंना 1 प्लास कट ए दङ होमबा जों बेवहाय 1 आपन कट ए 1 आपन कट ए बेना मा जागोन 1 आपन कट ए दाना स्कुवेर दं नालाय जों बेवहाय ब्रेकेट स्कुवेर होनो हायो ओमफ्राय ब्रेकेट स्कुवेर बा 1 खौ स्कुवेर खालामो 1 ना आरो कटखौ स्कुवेर खालामो बियो कट स्कुवेर जागोन बेना बेवहाय जोङो स्कुवेर होनो हायो जोङो बेवहाय कट स्कुवेर जाबाय बेना दाना जों बेवहाय दुसा लायोबा ना मा जागोन नैबे गाहायना कट स्कुवेर ए मा जागोन दाना गोजौआव कट स्कुवेर ए जों 1 सानजागोन जोंना होमबा कट स्कुवेर ए प्लास 1 होमबा जोंना सेक ए खौ जोङो कटनि महराव जोङो लांबाय जोङो ना जेनियावहाय जोङो बेखौहाय जोङो बानायबावनो हायो जोङो जे मोननैखौबो जोङो आलादा आलादायैहाय रुटखौ फज'योब्ला ना गोजौनिखौबो गाहायनिखौबो होयोब्ला मा जागोन गाहायनियाहाय स्कुवेरजों रुटजों दानजागोन माने गाहायावहाय कट स्कुवेर ए जागौमोन नालाय ना होमबा स्कुवेरजों रुटजों दानजागौमोन बेयो ना केन्सेल जागौमोन होमबा मा जागोन बेवहाय कट ए थागोन बेयो ना स्कुवेरजों रुटजों दानोब्ला कट ए थागोन होमबा बे जाहैबाय सेक एआवहाय सेक ए खौहाय जोङो कट ए आवहाय लांबाय जोङो ना दाना नेक्स्ट जोंना दङ मा दङहाय 10 ए खौ जोङो कटआव लांनांगौ बे 10 ए खौ कटआव लांनोबा जोङो नै 10 जे मोनखादों जोङो बेवहाय कट ए इज इकुवेल टु 1 अपॉन 10 ए माने 10 ए इज इकुवेल टु माने 10 ए मा जायो 10 ए नि समान मा जायो 1 अपॉन कट ए होमबा जों डाइरेक्टहाय थोंजोङै बेखौ फज'बानो मा जाबाय जोंना कटनि महराव लांनाय ना होमबा 1 अपॉन कट ए बे जाबाय जोंना ना दानिया बे जाबाय थाबिदाखौ बाहायनानै जोङो बेखौहाय बेबायदि लांबाय जोङो ना दानिया जोङो मा खालामनो हायो जों बेवहाय मा खालामनो हायो खनाथि आखान्थिथामखौ जोङो बाहायनानै ना खनाथि आखान्थिखौ बाहायनानै जों बेखौहाय लांनो हाबावगोन जों फार्स्टआव जोंना मा खालामनांगौ जोंनाहाय साइन ए खौ लांनांगौ जोंना साइन बिनिफ्राय जों लांनांगौ सेक ए बिनिफ्राय जों लांनांगौ 10 ए खौ मानि महराव लांनांगौ जोङो कट ए नि महराव लांनांगौ जोङो ना होमबा जे मायाव लांनांगौ जों बेखौहाय लाग्रोदो जोङो ना बेवहाय मा जागोन जोंनाहाय सावगारिखौ आखिना लागोन जोङो आखान्थिथामखौ ना आखान्थिथाम खनाथि आखान्थिथाम आखिना लादो बेनिफ्राय बेवहाय जे जोंना मा खना होनाय दङ ए खना होनाय दंना बेखायनो नैखौहाय ए खनाखौ जाहाथे गोरलै जायो नोंसोरो बेखौहाय ए खना होनानै लादो हासेयावहाय बेनिफ्राय बे बि बेखौहाय जोङो सि होना लाबाय जोङो ना बेनिफ्राय दाना जोङो बेयावहाय जेखौ होदों बेखौ लादो जोङो कट ए खौ जोङो लाग्रोदो दाना कट ए नि फर्मुलाया जोंना मा मोनलायो जे 3 खनासो रुजुथायनिया जों बेखौहाय गोसोआव लानांगौमोन ना गोरलैयै मा दंमोन जोंनिया फराय बेखौ फराय हागोन हाथारगोन बेखौ जोंना नैबे मा जायोमोन साइन जायो नैबेयो कस जायो बेनिफ्राय नैबेयो टेन जायो कसेक सेक कट होमबा कटआ मा बि आपन फि मा जागोन कटआहाय बि आपन फि बि माने बेसआ जोंना जाय खनाखौ लादों बे खनाजों नांजाबनानै थानाय आखान्थिया मा जायो हासा जायोमोन जोंना ना होमबा हासाया मा जागोन ए बि बा बेयो ए बि हासाया ए बि दाना थोंगोरा नैबे खनानि उल्था आखान्थिया बबे बि सि आहाय ना होमबा बि सि बेनिफ्राय मा खालामनो हायो जों बेवहाय कट ए समान समान मा जाबाय ए बि अपॉन बि सि दाना बेयाव गाहायाव मा दं होनना मिथियो जोङो 1 दं होनना मिथियो जोङो ना 1 थायो होमबा बेवहाय मा जागोन जे जों सिगाङावबो बेबायदिबो ना बेवहाय दङ सिगाङावबो जों लाखादोंमोन जों ना सिगाङावबो मोनखांखाबाय ए बिया मा जागोन होनबा कट ए बिया कट ए बि सिया
1 दाना जोङो बेयावहाय मोननै आखान्थिया होखानानै थाबायना मोननै आखान्थिखौ जों मोनबाय दाना मोनसे आखान्थिखौ जोङो दिहुननांगौ जेब्लाबो जोंना बेबायदि खनासे आखान्थि जुदि मोननै आखान्थिखौ जों मोनोब्ला मोनसे आखान्थिखौ दिहुननो थाखाय जों मा खालामो पाइथागरासनि थारबुंथिखौ बाहायो जोङो ना होमबा जों बेवहाय पाइथागरासनि थारबुंथिखौ बाहायोबा मोनगोन जों बेवहाय लाव आखान्थिनि बर्गनि समान मा जायो मोननै आखान्थिनि बर्गनि दाजाब गासै जायो जोंनिया ना होमबा लाव आखान्थिखौ जोङो दिहुननांगौ AC खौ जोङो स्कुवेरखौ दिहुना AC खौ ना होमबा मा जागोन आन्डार रुट जाहैगोन बियो ना होमबा AB आ मा दं जोंनाहाय कट A खौ जों स्कुवेर खालामबा कट A स्कुवेर जागोन 1 खौ स्कुवेर खालामबा 1 आनो जागोन बेना दाना जों मा खालामनांगौ जोङो साइन A खौ जोङो लांनांसिगोन जोङो ना साइन A खौ मायाव लांगोन जोङो कट A नि महराव लांगोन जों ना होमबा दाना साइन A दाना नैबे खिनिखौ मा मोनबाय जोङो AC खौ जों बेयाव लिरना लाखादो AC खौ जों मोनबाय दाना नै कटनि महराव मोनजोब्बाय जोङो ना कटनि महराव मोनखाजोब्बाय स्कुवेर A प्लास 1 दानिया जों बेवहाय मा खालामदो जोङो साइन A जोंना मा जायोमोन नैबे ना पारपेन्डिकुलार बाय हाइपटेनियास होमबा पारपेन्डिकुलारा जोंनिया बबेबा थोंगोराहाय BC आहाय बिनिफ्राय लाव आखान्थिया AC बा AC होमब्ला मा जागोन बेवहाय आन्डार रुट BC आहाय BC आ 1 जोंना ना BC आ 1 बिनिफ्राय AC आसो मा जागोन आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 जे सिगांनि जोंना सेम नोंना नायदो जोंना बेवहाय मा मोनदोंमोन 1 आपन आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 थिग बेबायदिनो बेवहायबो जों बेखौ मोनबाय जोंना 1 आपन रुट बाय आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 बाय जोंना दाना नेक्स्ट माखौ लांनांगोन जोङो नेक्स्टआवहाय जोङो सेक A खौ लांनांगौ ना सेकआ मा जायोमोन नैबे सेक जोंनिया ना सेकआ नैबे सेकआ मा हाइपटेनियास बाय बेस होमबा हाइपटेनियास बाय बेस हाइपटेनियासआ बबे डाइरेक्ट लिरखादों ना हाइपटेनियासआ AC बेसआ जाहैबाय जोंनियाहाय AB आहाय हासेया ना होमबा AC आ जोंहा दङ आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 बेनिफ्राय AB आ दङ जोंनियाहाय कट A होमबा जोंना गोरोबना गोरोबाखै जोंनियाहाय ना गोरोबबाय नै गोजौआवहाय कट स्कुवेर A प्लास 1 रुट माने आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 गाहायाव जोंनियाबो नै आन्डार रुट कट स्कुवेर A प्लास 1 गाहायाव कट A बेवहायबो कट A मोनबाय जों ना दाना नेक्स्ट जों माखौ लांगोन जोङो 10A खौ जोङो लांगोन जोङो ना 10A खौ जों लांगोन 10A जाहैबाय पारपेन्डिकुलार बाय बेस पारपेन्डिकुलारा जोंहा थोंगोरा BC बेसआ जाहैबाय AC होमबा मा जागोन AB आ ना होमबा 1 आपन मा जागोन जोंनाहाय कट A बेयाव दङ जोंनिया मा दङ जोंनिया बेवहाय BC आहाय 1 बेनिफ्राय AB आहाय कट A ना दिनै भिडिअ बेखिनियानोसै नोंथांमोनाहाय बेवहाय बबे मोनसे आदबखौ गोरलै मोनो कमेन्टआवहाय बुंहरबानो जाबाय गोजोन्थों।